Hello लोगोफोर गुड मर्निं आं दिनै अमाजों जोंग्लावरिजों संनो नागिरदों गोथाव जागोन ना जाया नायदो लोगोफोर जागोन ना जायाखै आंनो संनाया सानदे ना दिनै ओंखायनो थौद' नायदो माबायदि फार्स्ट टाइम खिन्थु नायदो दरसे ट्राइ नायनोसै दिनै फार्स्ट टाइम जोंग्लावरिजों संबाय माबायदि जाखो नायनि गोथाव जागोन जायाखै बरिया जादों बरिया जामारदों गोथाव जानोसै आं बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना नायनानै अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों थेंक इउ जानोसै आंहा बाय बाय